आं बोथारिया नै सालांका सन्तोष देबरमा थानियल गोथार बय थानियल न बोथानाय सन्तोष बाय समेन्द्र कोर्टनि दरबाराव तिनि कारिजाखा जों आंनि हांफानो 4 आवर हाय अक कोर्ट नासिंलायखा अक बुकसा माय अखैलायै दैमा नंयाखा सन्तोष बाय समेन्द्र न लोकरकनि बुसकांगाव फुनुंनान बागै सन्तोष बाय समेन्द्र न नरकनि बुसकांगाव सागै ब्रकनि कक तामतं नरक ताम बागै थानियल न मारक्ट बाबेखा बय बन बोथारका आबनि रिजन रुतुकते ताककटाय बखक सं ब्रक थांनाय मासनि 25 तारिखआव ब्रक जे फुजा बाय सनजन लगे थाङै मालायमानि जराव थानियल बाय गोथारनो लामा नुकमानि थानियल बाय गोथारनो लामा नुगै ब्रक न नरकताम अ जागा मालायना फाय हिंगा सनजय बोरै मालाय दङ फुजा बाय हनि साय अ थानियल बाय गोथार सामानि कक ब्रक लामा अर्धेक जरा थांखा अर्धेक जरा थांमानि यागल अर्धेक जरा थांमानि यागल न हायना हाय फुजानि बिनियं खनावै बख्रक हाबका अ फुजा अंखा अ राकेश खनाका बिनियं जोगबासे अ सनजय मालाय दङ आबनि बागै अ टेनसन बाय ब्र तयसे फिरगै गोबांखौ खलायनो अ राकेश बिनि जे फुजानि यं बनो थानियल बाय गोथारनो बुखा थानियल न मारक्ट बाबे बुमान बागैनो लांमा सासखा अ थानियल ताककटाय बुखुक सं अब स्राय कथमा आजाय फैखे फियाबा सन्तोष बाय समेन्द्र सन्तोष संगांका आंबुया राकेश बुओ जों बोथारिया अ थानियल न हनै स्राय पुलिस रकनि लकआप पुलिस रक बाय खाजाक गारि बिसिङो ब्रक न दरबार नकनि कारै तुप्रो ब अबनो सिनि मिडिया बुसकां बार साखा आं बोथारिया अब राकेश बोथारो बिनि यंसि बोथारो सन्तोष बाय आं बोथारिया समेन्द्र बा आं बोथारिया अमायखनो ब्रक सालांका सिनि कथमा थुमनाय रकनो जों ब्रक न आंनि हांफानो 5 आवर 4 घन्टा हाय अकुदो नासिंमान बुखागो सन्तोष नि खुक्तoi ब्रकनि कक मालांखा ताककटाय बुखक सं फियाबा आसल मेन क्रिमिनल आसल लाथातुय बुनाय थानियल न बोथारनाय अब ताबुक बुखारजाक राकेश दाति नों फाया हंगांखाय ताबुक खारै दङ ताबुक मानजायखौ आसल बोथारनाय फियाबा अ केस अ सन्तोष बाय जे समेन्द्र ब्रक साक बेदगै फायमासे सालेन्डार फायमानसे पुलिस रक ब्रक न रुतुगै नाहारमानिया अ कक साइकलांखा सन्तोष देबरमा ताककटाय बखक सं अ मांप्लि किसा नायने ओइ सन्तोष जब्रदि कुनैया ओइ समेन्द्र Sumai kok kan sare, sumai kok kan sare, sundama. Sum kuno kiri do, sum kuno kiri jeng, dah sumendra apa sum kuno kiri, mana cuma rakyat tu mana kaya, mana ya. Nor kirinya, sum kiri, mana bulai masa kiri mana tonggo, mana buya, telangka, apa nih buya, sum buya. Ya sedin biang kari tongga, sedin biang tangoro. Sum kiri tu cepat link, sedin kiri mana karka. Tapi kan bawa taka, sum rakyat tu pun dapat sum rakyat tu pun link kiri. Bawa taka tong sini na. Norok na bawa taka romo tu ko. Norok salen dari tidur romo. Salendar sih, orang kari kamu mana? Oh, jangan salendar kah? Salendar. Eh, Comendra. Jangan. तुम्हारी टीम ले उड़ो चांगे बरफ पठार सागरा दे जों कुनो जों बथाया बथाया राकेश सिंह बथार जो तीन नर दिनै दक राकेश सिंह बथार नरक ताम लगे रे तामन लगे रे जो राकेश जों न लगे नरक माना खाया जों माना खासुको बरफ माना मानिया बथार सागरे राकेश बरफ त राकेश बरफ जों सेमिया